ओइ रुपसिं सफैनो हादों नै दासो लिंकखौ शेयार खालामना होगोन रुपसिं लिंकखौ शेयार खालामनानै होगोनलाय दासो नों फार्स्ट हाय होनहरदों नोंजोंना मा खबर होनदों बर्थमान गेजेरावनो दङ बिराद गोबाव जाबायमोनलाय फैयैया लिंकखौ शेयार खालामनानै होदो सोर सोर दङ साथाम दं सोर सोर खोन्थाहरदो दे दासो फैथारदों आंबो आइदै मेंदोंलै बिरादनो खुलुमहरबायसो रुपसिंया जोंना सोर सोर दङ फैज्रेदोंमोन सोरबा सोरबा सोर सोर दङ खोन्थाहरदे अजय दैमारि आया नेलिक्सना अजय दैमारिसो जाबाय नामा नामालाय लाइक होबायनो थेंक इउ आगै मानसिफ्रानो गैया माथो दिनै आंनियावलाय गोबाव जाथारबायमोनलाय फैयैयानो औ सिनायबाय आगै ने अजय लाबायना नामखौ नोङो नेलिक्ससोमोन दा प्रफाइलावनो सिनायदों आङो मा ट्रेन गाबदों ट्रेन खाथि नालाय सोर सोर दं कमेन्टबो खालामाखै माथो आंना इमेल आइडिया मा जाखो र' फरायनि आंना इमेल आइडिया अजय दैमारिजोंसो खुलिनाय आब' ओंखायनो अजय दैमारि लाफिननांबाय अके अजय दैमारि लाफिननांबाय मेन नामा अजयसो नामा नोंना आगै ओमफ्राय फैगोनब्रा दसे उनाव दे लेंहर दिनै रायज्लायसोनो लुगैदां मानसि फैयाबा मेङोलै माब' नोंगौ आरो जोंना रिभलिउसन फैनो हालायबाय नै आं बिजि थ' लाइभआव बा आंनि लाइफआव फैयो आं दिनै लाइभ फैनायखाय लाइभ फैनो थिनबाय थानाया दाना बिजि जालायबाय नोङो माबा लोगो लिंहर माब' नो अजया साबाद' लाइक होदो दे रिभलिउसन लाइक होआखैबा सिरि दिनै बोरो माथो रावबो फैथारा लिंकखौ होलाय सेयार खालामलाय रुपसिं 7:47 फाग्लासो रायलायाबा मेङो नामा मेंदोंलै खामानि मावनानै बोरो माथो रावबो फैया माबा लेंहर उन्दुनोबो ओंखारदों मेगन बुथेबाय आंना मानिनि बसुमतारी फैदों नै फार्स्ट टाइम लाइभ लोगो मोनबाय नानि दसे नायनोसै अके थेंक इउ दे मानिनि माने हौवा ना हिनजावथाय आं हमनो हायासै दे अननानै खोन्थाहरलाय नोङो थेंक इउ दे लाइभआव जइन जानायनि थाखाय ओमफ्राय मनजिल बसुमतारी जोंना गुमै सफैनो हादों मनजिल बसुमतारीनि नामखौ सोलायनाङा ब्र' जय अके जोंना नेलेक्स आगैखौ अजय लानायखौ सोलायनो नाङा होनदों आरोना मनजिल बसुमतारी जोंना गुमैया अजय दैमारि मा होनदों
खाफाला गाज्रिलै आंना आब' दिनै मानो मा जालायखो आगै एगजाम होनाया माबा जादों नामा रुपसिंना होनदों मा मावनो रोंगौलै नोंलाय खामानि मावनो मेंदों होननायखाय बुंहरलायबाय आरो बे आं जेबो रोंखाया आरोना ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो 7 जन दङ एसे लिंकफोरखौ सेयार खालामनानै हो गुमै मनजिल आब'आ मा खालामदों खोन्थाहरदो दे आब' अनजुआ मा खालामदों बैग्रि जाहैनांगौ गुमैमोननिथिं आंहा दाख्लै थांदोंमोन आं नोंसिना बिथिं होननानै मिन्थिब्ला कल खालामथारगौमोन मेसेज खालामगौमोन आङो नोंनि भिडिअनि कमेन्टआव आरोबाव रावबोनो फैया माथो गाबनो ओंखारो आं बिदिब्ला 7 जन फैदोंमोन सोर सोर दंमोन खोन्थाबो हरा रायलायनो बादों आं खरा खरा माने बिराद मा होनो आरोना माथो रावबो फैया बिजनेस प्रम' आं दंनो थेंक इउ मानिनायामोन ओइ थाम्फैयानो मानिनायालाय आंखौ सिनायाखैना खाथिनिनो आं सोर आं सिनायासो खोन्थाहरलाय दे रुपसिं चौधुरिया मा होनदों मोसानानैसो मेंदों मोसायाखै आलासि फैदोंमोन आलासि फैनायाव खामानि मावदोंमोन आरोना ओमफ्रायो मोसायाखै रुपसिं ओमफ्राय मनजिल बसुमतारी मा होनदों संसारनि लाइफआव दं बियो अके संसारनि लाइफआव दंनो जोंना आब'आ आं संसारखौ नुफेराखैलै माबायदिथाय आंजों लोगो गैया खोमा बिएस ओंखाम जादां मा ओंख्रि मोनजाखो ओंखाम जादोंनो बिजेसा सिरि जाजोब्बायलै आं बिराद गोबाव जाबाय लाइभ फैयियानो ओमफ्राय दाबो न' 1K खौनो जानो रोङासै दसेनो रिमुभ जाब्रबलाबायो मानसिफ्रा मानसि गैयाबाथाय इन्टारेस्ट नाङालै हाबायाव मोसाना मेंदों आंहाबो लागाव खाथिनि हाबा नामा रुपसिं ना सोरनि हाबा ना नोंनि हाबा नामा खोन्थाहरलाय बिजेस प्रमद होनदों आलु सयाबिननो गोथावलै ओमफ्राय अ मानिनि बसुमतारी आं मानिनि होननायखाय हमनो हायाखै दे गुमै जय बिमाय आरोना जय बिमाय गुमैसो आरोना मनिन ना माबासोमोन ना गुमै नोंनि नामाथ' ओंखायनो हमनो हायाखै आं मानिनि जादों नालाय गुमै थेंकिउ दे लाइभआव जइन जानायनि थाखाय मा ओंख्रि संखो आब'मोनालाय खोन्थाहरदो गुमै ओमफ्राय मा होनदों रुपसिं स्वरगयारिया जोंना मा होनदों लोगोनि हाबानो जोंना रुपसिङा खम मोसाखावदोंनो बियो माबे जायगायाव जायामोन हाबाया खोन्थाहरलाय रुपसिंना गामियाव ना अबे देसाव जाया खोन्थाहरलाय एकदमबारे मानसि फैयोबाथाय इन्टारेस्ट नांथारा दे थाम्फैयाबो ब्रें ब्रें होनलागासिनो आंखौ बोरो माथो रावबो फैया साबाल' दं लाइक होआखैबा लाइक होनानै हो मा ओंख्रि खोन्थाहरदे ओमफ्राय थांजोब्बायसो मानसिफ्रा ब्लद ब्लदनो खोथाखौनो मोनासै आं मा रायज्लायबावनो नोंसोरनो खोथाखौ दिहुनाबा मा होनदों गामियावनो रुपसिं मोना ओमफ्राय माने सिनायबाय सिनायबाय आइ होदेरदोंनो मनिनमोन नालाय आइ होदेरदोंथ' आरो थेंकिउ दे लाइभआव जयन जानायनि थाखाय ओंखाम जाबाय नामा खोन्थाहरलाय ओंखाम जाखो ना माखो आरो आब'आ मा ओंख्रि संखो खोन्थाहरलाय गुमै ओमफ्राय जोंना अजय दैमारिनि लेखा गैया मा होनदों थाथ' आब' ओंखाम जाग्रोनि आं दे आगै थांथ'दो दा हाबफिनबानो जाबाय आरो एगजामा मोरै जालांखो खोन्थाहरबानो जाबाय दे दायो आगै साबाल' दङ लाइक होआखैबा लाइक होदो दे
बेसेबांबा गोबावनि उनाव लाइभ फैदोंमोन नाथाय रावबो गैयानो माथो। गुड नाइट दा फैफिनगोन आं आब' दे दा फैफिनबानो जाबाय आगै। रुपसिंआ मा होनदों हरसे मोसानानै आरो फुङावनो गलाघाटआव फैनांबाय अके बा बिदि हरसे मोसाबाय नोङो आरो फुङावनो गलाघाटआव थांबाय। गलाघाटआवथ' खम मेंदोंनो नोङो। आंथ' रेस्ट गैया बारा दालाय खर'सो साजोबो बिदि रेस्ट गैया बेस्ट गैया अबाव थांला फुंलाबाथाय। बादों खुगायानो बिराद गोबाव जाबायना लाइभ फैदो होनबाय थानायखाय दिनै फैदों आरोना। दे कमेन्ट खालामदो रुपसिं मा ओंख्रि खोन्थाहरदो। जोंना मेदाम मासे दं। शर्ट मुभि ओंखारसिगोन आंना गोदान मोनसेबाव आरो लोगोफोर नुनो मोनसिगोन मर्निंना जोंना गुमिया मा होनदों ओंखाम जाखांबाय दालि अमा फाजामोन लागाव गुमै मोनामालाय ओंख्रिया गोथावथारलै अमा फाजानो। गोथावलै रुपसिं होनो उफाय गैया माथो खालामनो आरो। उफायथ' गैयाना खामानि मावनो थांदों ना मादोंमोन नोंलाय रुपसिं? रुपसिंआ मा होनदों बिलाहि आरो ना खस जानो मा नाखौ ना खस होनो आं बुंनो रोंला। गामि आलदा आलदा नामफोरखौबो आलदा आलदा गाबज्रियोना ओंखायनो। ओमफ्राय मोनना मोनदों न'आव ना बौरालाय आङो आमाइ मोनावसो दंफैयो ओमफ्रायो आलासि फैदोंमोन नालाय आलासि फैनायखाय लेंहरनायखाय फैदों आरोना मैयायो। गाबोन फुङाव थांसै दिनै हगार हरासै गाबोन थांनोसै। ओमफ्रायो दाखालै टि बागानाव बानायनाया दाख्लै साहा बागानाव बानायनाया बेनो। मा थिया जानांगौ टि होनदों साहा। दाख्लै बानायनाया बेनो आरो बिनि मोनसे दंबावो बेनि सिगां ओंखारबावगोन। टि बागानाव बानायनाया एक्सट्रा चेनेलाव होगोन ओमफ्रायो बै मोनसे आङो हिनजाव बोजालायनाय होदोंमोन ना ब्लग मोनसे हिनजाव बोजालायनायखौ दाबो होआखै बे बिराद एक्सन दं बेयाव हिनजाव बोजालायनायाव बिराद एक्सन दं आरोना लोगोफोर नुनो मोनगोन। ओमफ्रायो रनेस्वर बसुमतारिया मा खबरनो खबरा बिदिनो नै गेजेरावनो लाइभआव जयन जानायनि थाखाय थेंकिउ दे रनेस्वर बसुमतारी। खबरा मोरै खोन्थाहरदो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै लाइभ फैदों आङो अननानै लिंकफोरखौ सेयार खालामनानै होदो आरो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो। नोंसोरखौ आं खालामखानाय बायदि मोनदोंलै थाम्फै अरजोब्बाय आंखौ माबा दं गारिया लक होआखै थांलाय साबिलायलाय फाग्लासो मिनिबाय थायो सोर आङो मिनिनो ओंखारदों खोमालै आङो मिनिफ्लाङो आङो। मैया हिनजावा आं नायनो मोनासै गाबोनसो नायसै आं रिपिट होफिनबा मिनिनो ओंखारोलै थां ल' हैथां गारिया ल' हैथां हैथां आंजों जाया माबानिखौनो रोङा दे कमेन्ट खालामदो लाइक होदो लाइक होदो गारि माबायोना बे हेन्देलखौ मारै होनो ओरै खेंग्रा खालामदो ओरै नारसोदो होदो माबा नैबेसो गेवलाबाय थायो बे गेवा आंनाव उनजों गैयाना सिटजों नङाना आंना कानेक्ट नङा सिटजों न' दोननोथिं साबिया है आं न' सिङावसो आराम जिरायना थानोसै थाम्फै अरजोब्बाय आंखौ उन्दुफैदो बारा फां फुनि मा नों हावब्ला सिबला गारबोजोबखो ओमफ्राय मा होनदों सुद लानायाव सुद लानायाव सुद लानायाव मिनिबाय थायोथ' आरो मिनिनो ओंखारोबा माथो खालामनो आरोना केमेरामेनाबो नैबेसोमोन ओमफ्रायो मा ओंख्रि संखो ओंख्रिया आङो माबासो संदों भिन्दिजों ना गोरानजों ओमफ्रायो दाउदै भाजा माहाय साथामल' नायग्रायानो गैया रावबो खारलांजोब्बाय आंबो इन्टारेस्ट नङा नालाय दिनैयो
मा खालामनो बिलाहिया माखौ बिलाहिया टेम्प'आलाय माथो टेम्प'थ' होनालै नोंसोर ओंख्रि खोन्थाखांबाय जोंना दहाय बिलाहिजों मा होनामोनलाय मा होनो एथ' थाम्फै दं नामा थाम्फै दङ ब्रें ब्रें अरजोब्बाय आंखौ आथिङाव खामसालियाव थानो हाया थाम्फै दंजोबो ओमफ्रायो मा होनदों मन्दिरा नार्जारि जोंना मन्दिरा नार्जारि सफैनो हालायबाय मा ओंख्रि संखो सना मन्दिरा बेसेबांबा गोबाव जाबायना लाइफ फैया दिनै लोगो मोनलायबाय कलेजावबो नुयैया गोबाव जाबाय ओंख्रिया जोंना माबासोमोन भिन्दिजों ना गोरान ओमफ्रायो टेम'ट' लायनो दावदै एग्लिनाय एसे टेम'ट'जों माबामोन ना ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि मन्दिरा दहाय कलेजाव फैदोंमोन नामा खोन्थाहरदो साथामल' दङ लिंकखौ शेयार खालामनानै होदो दे ना रेन्ज मारिनांगौ नामा सापर्ट खालामलायनो ओमफ्राय आंनाव लोगो दंखायोब्रा साब्रैल'सै लाइक होदो दे जादोंमोन आं दसेल' लाइक फैगोन दे आधा घन्टाफोरल' होगोन आं आधा घन्टा थैबाय आधा घन्टाल' सि मालायफ्रा होयो बिराद बुरजा बुरजानो एकदमबारे 3 घन्टा गाहाम आइफन बायदो होदो नोंहाबो आइफन बायबाबो खुनु लाब गैया नों सासेल'सो आइफन लागोन दस्रा माखासेयाथ' रावबो नोंनि लोगो आइफन लानो हानाय नङाना ओमफ्राय नोङो बिसिनिफ्राय फटक सटक नांगौबाबो नोंनाव हरजाला नोंनिफ्रायबो हरजाला एपफोरखौनो बायजोबनांगौसो मासे मासे पिडिएफ बानायनानै एन्ड्रइड एपजोंसो हरबावनांगौ ओमफ्राय रुबसिना मा होनो मन्दिरा नार्जारि होनदों जोंना आलु जहलसो थांदों दहाय कलेजाव दहाय थांदों मन्दिराया ओमफ्राय रुबसिना आंनाबो जोबोद थाम्फै दं नों बागानसो खालामो नामा रुबसि आंनावबो लायलायनाय जोंनावबोथ' नङा आंनावबोलाय ओमफ्राय बे जेसा मा होनदों आं आंनि कमेन्ट फरायलाया नोंनि कमेन्टआ श' जाफैयाखै बिजेसा रागा जोंहांबाय शेयार खालामनानै होदोब्रा दे ग्रुपफोराव हरदो लिंकफोरखौ सानैल'सै माथ्र' बिदिबा उन्दुनो ओंखारोलां मालानि जुगाव फैगोनलाय अवाय खारलांजोबखो आं दिनै एफा गोबावनि उनाव लाइभ फैदों खमसे खम जयेन जाफैदो दाननांसिगोनथ' आरो गोबाव थाजाया गन्डगल जुगाव होनदो फैयो माबालाय फियो आं थाम्फै लागाव थाम्फै फियोनो जोंना रुबसिङा ब्रें ब्रेंनो थानो हानाय नङालै फार्म दं आंनाव थाम्फैनि फार्म दंनो रुबसिंनाव फाजा एवबा स्रेम स्रेम गोथाव जाथारगोन ना रुबसिं फाजा एवनो फाजा एवबा स्रेम स्रेम होनलायखागोन खोमा हैलाय न'आव दोननो आं लाबाय थानो बाबाय जुदा जुदा खालामदेरो नोंबो साथामल'सो मा खारलांजोबखो थाम्फै नङालै माथो खारलांजोबखोलै मानसिफोर फैदोसै जोंना मनजिल गुमैयाबो लाइभ फैबायलै आंनाव नटिफिकेसन फैदों हनो नानिया आंनि घरिखौ लांना बिफानो हैनो नागिरदों नानि फैलायखौ नोंसिनावलाय रुबसिया मा होनदों शिलुं माबालाय बायदि मोनजायो मा शिलुं बायदि आं शिलुंखौनो मिथिफेरा मा शिलुं ना शिलुं जाखो
आं मिथिला खोन्थाहरलाय मा ओंख्रि बियो मा सिलुं बियो बिदिसो हाबलाय ओंखारलाय जागासिनो मा सिलुं बेलाय मानसिफ्रानो रावबो फैया गाबनो ओंखारो आं दाना बयबो लाइफ होग्रा जाबाय आंबो लाइफ होयो गोबावथारबायना ओंखायनो समखौ मोना है दलथा आं गोजानो हरे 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 महादेव बे उरि बिमायालाय उरि बिमायालायनो अके बै उरि लाइटआव जोंग्राया लाइटआव जोंग्रायावलायनो लाइटआव फैग्राया बुजिबाय दे लहित नार्जारि सफैनो हादों आंनि लाइफआव हाय होनदों थेंक इउ स' माच लाइफआव जइन जानायनि थाखाय अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो लहित नार्जारि आरो आं नोंखौ खालामनो मोनाखै नामाथाय सापर्ट ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामहर दे आं 24 आवार्स बारबासो बेक खालामगोन आरोना ओमफ्राय रिभलिउसन ब्लगआ मा होनदों हारे हारे कृष्णानो लागाव हारे हारे कृष्णा माने फैफिनबाय जोंना रिभलिउसन ब्लगआ ओमफ्रायो मा होनदों बिफर बर' सफैनो हालायबाय जोंना माबेलाय आयै बिगुर ओइ बिगुर होननाय जादों खोमालै थोद फाग्ला लाइक होबायनो जोंना लाइक दान होनदों बिसेस फमा मा होनदों बिफर बर'आ दासो डिउटि गदों नामा दासो सफैदों ओमफ्रायो बिसेस मा होनदों हनै नानिया आंनि बिसिनाखौ माबेलाय माबेलाय बिसिनाखौ गाग्लिजोब्बाय आथिं सुवा मा सुवा मा फाग्ला जागारबाय थादों बिलाय ओमफ्रायो रुपसिङा मा होनदों जि दावरावलै माहा दावराव जाखो नोंसिनिथिं नामा हाबानि नामा ना मा जाखो रिभलिउसना मा होनदों आयौ नानिनो सोरखौ होनखो आयौ नानि बेलाय रिभलिउसना ओंखाम जाना फैखाबाय नामा मा ओंख्रि खोन्थाहरदो बिफर बर'आलाय ओमफ्राय लहित नार्जारि अननानै सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आं जि जोमनोमोनलै ओमफ्राय मा होनदों गावहा कल खालामना माबेलाय माबेलाय दोनथाया आं बुंनो रोंनायासो दे रिभलिउसन ब्लगआ मा होनदों जानानै नायदों ओंखाम जानानै नायदोंनो जोंना रिभलिउसना लाइफखौ दे जइन जाना था ओमफ्राय रुपसिङा मा होनदों गारि खारनायालै गारि खारनाय आरो बबे गारि खारनाया ट्रेना ओरैनो बै गारिया दावराव खालामगोन नोंखौलाय ओमफ्राय बिसेस होनदों नानिया आंखौ खर'आव मेलेम खंख्ला माबेलाय खंख्ला होनदों सोर नानि फैदों नामा आलासि जानलाय बिब'नि फिसाजो खंख्ला होनदों दानो जायो दासो फैदों आं दासो फैदोंनो बिथांना आयौ 8था जाबाय 8था जागुलायबायथ' आरो लाइक होदो दे लाइक होआखैबा लाइक होनानै हो ओमफ्राय बै लहित नार्जारि थांखो ना माखो सोर सोरखौ रेन्ज बानायनांगौ होननानै खोन्थाहरदो दे कमेन्ट खालामदो आं इमान गोबावनि उनाव दिनै लाइभ फैदों अननानै थेवबो चेनेलखौ सापर्ट खालामनानै होदो लिंकफोरखौ शेयार खालामनानै होदो जोंना रुपसिङा मा होनदों NH मा होखो NH 37 माबेलाय सार आवनो दं नालाय मानि 37 बै राजा लामा आरोना बेयावनो दं ओमफ्राय रिभलिउसन ब्लगआ मा होनदों आंनो नांथ'वा माखौ आं नांथ'वा सापर्टखौ नामा रिभलिउसन आरो मा दुखु जादोंलै ना साबसक्राइबार खमायनायनि ओमफ्राय आंनि शकखौ लांनो नागिरबाय आंनि टिउसन टिउसन लानायाव फोरोंग्राखौ आरोना सकखौ दारि बाखिनानै हो दारि ओमफ्राय माबेलाय आयौ मेगना नुलालै आंना फटकि जोब्बायना जोबा फटकि माने बुजियाखै आं फटकिखौ लहित नार्जारि खोन्थाहरफिन दे बेफोर लहित नार्जारि जोंना लाइक होबायनो थेंक इउ स' माच ओमफ्रायो लहित नार्जारि नोङो
आंखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आंबो 24 हावार्सनि उनाव बेक खालामगोन आरोना ओमफ्राय 24 हावार्स बारबाबो आं खालामखायो आरोना ओमफ्राय लेट जादों होननानै आनजाफिननो नाङा ना आं खालामखायो कमेन्टल' खालामनानै हो आंनि भिडिअखौ नायनानै आंबो बेक खालामगोन बेक खालामफिनजोलाय आयौ नानिया सिनेमासो नायसैनो नों सिनेमा नों सिनेमा नङानो आंनि लाइभ नायनायखौ माने आंनि लाइभखौ देखायना होदों खोमा गावहा ओमफ्राय आं फाग्लि सिनेमा नङा आरोना आंथ' सिनेमा नंखाया दे लाइभसोखा बे सिनेमासोथ' मोसाना होलाय सफैया नोंनि बागुरुम्बा दावस्रि देलायखौ नोंहा मोसाना होलाय नों मोसालाय होमबासो मोजां मोनो ओमफ्राय रुपसिना मा होनदों मालाय काजिरङा नेसनेल पार्कआव बेरायनो फै आं काजिरङायाव दाबो थांफेराखैलै मानासावलाय थांखांबाय ओमफ्राय एसे उनाव थांगोन दे रुपसिं गाबोन थांगोन दे जोंहा थाखासे दङ ओरै दं आंना देनां थांगोन दे ओरै नांगौ ओरै नायलाय कमेन्ट फरायलाय र' आया कत गोलै जाबायरा प्रेक्टिकेलाव जोब्बाय नामा होनदों प्रेक्टिकेला जोबथ'वाखैलै बिफर बर'आ बिफर बर' प्रेक्टिकेला जोबथ'वाखै दासो स्टार्टिं जाहांगासिनो ओमफ्राय रिभलिउसन ब्लगआ मा होनो सिनेमा जानायनि सिनेमा जानायनिनो मोसाना होदो बागुरुम्बानो थांबोयो नोंहा मोसाया आं मोसा आंबो बावबायलै मोसानो नङा मोसानो दे नोंसिनि मोसानायखौ नायसै ओमफ्रायो मोसानो लाजिनो नैबे जाहाबा कालसारनि मानसिखा आरोना बेबो गथ'आ गावनो लबारजों मा खालामो कालसारनि मानसिखा नै बिसिनि नैबे बियानैनि माबाखौबो मा होनोमोनलाय नोंसिनि चेनेल मा होनोमोनलाय बेयो नङालै मोनसे दं नोंसिनि आरो माबानिया स्रां स्रां एकाडेमिनिया बेथ' एमबि बर' मेरला दं बेनाबो दं आंजों एखे औ लागाव बिसिनाबो बिसिनि मा होनोमोनलाय कालसारनि माबा दं आरोना नेरसोन ब्रह्म होननाय मोनसे दङ ओमफ्राय एनबि ब्लगबो एनबि ब्लगबो दङ एनबि बड'साबो दङ आयु मेरला बिनि मोसानायखौ नुगोन आरोना लोगोफोर दाउस्रि देलाय मोसाग्लांनाय बागुरुम्बा एनिथिं गासिबो नुजोबगोन जा बर'नि कालसार मोसानाय माबा माबि दङ नुजोबगोन आरोना ओमफ्रायो मा होनदों रोंखाया सुप्रियाया साला रोङाबा माथो नायनो हाया नोङो जेनेबा बिफर बर'आ मा होनदों दासो जागासिनो जोंना ओमफ्राय मा होनबावनो आङो लाइभआवनो आंनियाव रावबो थाया इमान गोबावजों लाइभ होदों आङो दिनै बा बुरजाथारनो औ चेनेला मेरला होयो बिसिना मेरला चेनेल दङ बिसिनि टिमनि मानसिफोरनि आरोना ओमफ्राय फेसबुक पेजावबो फल' खालामनो हागोन फेसबुक पेज दङ फल' खालामनो हागोन नुगोन एकाडेमि स्रां एकाडेमि होबानो नुगोन आरोना 1 इयारखौनो जायाखैलै थेवबाबो दा बिराद ग्र' जाबाय बिसिनि माबाया लेंहरो ISPL आवबो लेंहरदों बिसोरखौ ओमफ्रायो मेरला माबायाव लेंहरबाय थांबाय थायो जोंनाथ' गोदोबाय जोंबो ओरैनो मोसायोमोन दा कलेज आरियावल' मोसानाय जाबाय ओमफ्राय बिदि गोजानाव थांला आंना लोदोदो जाबायना ओंखायनो कमेन्ट दे नोलै कमेन्ट हरदो दे आंखौल' मा नायबाय थानो बेखौ नायदो आरोना आंखौ नाया बेखौ नायदो नै खावसेल' नुयो आंखौ मबाइला मावबाय थादों दे कमेन्ट खालामदो सोर दङ अननानै दसे लाइभ फैनोसै ओंखाम जानोसै आधा घन्टायानो जायाखै माथो दाबो नुमलिगारावसो दंफैयो आंबो रुपसिङा मा होनदों नुमिलगर ना मागोन नुमिलिगराव सोर दं फैयो आंबो आयु मासि गोजान जायगायाव थाङोथाय बे मानसिया ओरै ओमफ्रायो मा खालामनो थांदों नों रुपसिं बेयाव बिजनेसफोराव कमेन्ट होबाय दे बिदिल' होयो नामा लिंकखौ सेयार खालामनानै होदों
ब्रा बिजनेस ग्रुपफोर दंब्ला खालामा बियो साला देनां केक खाबा आंथ' ओरै होननानै खोथा होदोंमोनलै लोगोफोर 1K जाबा केक हागोन होनलायलायदोंमोन एसे इन्जयनो नाथाय मा होनो केक हाबा नोंनो न' थांबा दहैगोन जाबालाय बिदि केक हानो होनलायलायदोंमोन नाथाय आलाय दाबोनो माथो रावबो आरो 1Kखौनो खालामनानै होआ शेयारखौनो खालामनानै होआ आलाय माबेलाय आंलायसो आलाय आरो आलाय आरो होबावबाय आंलाय जागौमोन खोमाना ओमफ्राय रुपसि मोनदों खामानि मावनो फैदोंलै खामानि मावनो फैदोंनो रुपसिङा जोंना बिजनेसमेन जाबाय नामालै गोजान गोजान जायगायाव थांदों होनथारो ओमफ्रायो बिफराबो आरो दङनो नोंबो दङ आरोखि ना कमेन्ट खालामबाय था दे गैया सानो आङो साला मानि ओमफ्राय रुबलिसन ब्लगावनो साला मानि मानसिखौबो ओमफ्राय आं हमनो हायासै दे माखौ साला मानि होनखोथाय नै बे गोजांदों गोजावदों ओमफ्राय गुसुनो मासिबो थाथों आंखौ गाननाया गस्लाया हामलाबा ओंखायनो गानबाय ओमफ्राय गाननानै लहित मोसानाया नार्जारि नोङो जोंना नै गलाब बिबारसो हरबाय रससो हरबाय फैखादो बेयाव मोनथाम 6 जनल' दंसै दे ओमफ्राय मा खालामबावनो लाइफखौ साबाल' दोनो नै ना मानो साबाल'सैलै लाइफखौ दोनथ'नो ना नै मानो दा थाबाय थानो नै लोगोफोर आधा घन्टा जानोसै बेखौ गाननानै गंगार बायदि मोसादों गांनांगौ आंनि गांनांगौ गांखौ बोराबनि 32 मिनिट जाबाय आधा घन्टा जाबायलै लोगोफोर औ जेस ब्रह्म माबालाय खानाखासो खानाखासो रायजोआनो रायजोआनो नङाबा माथो खानासोलै रायजोफ्रानो आंनि ब्लगाव आंनि लाइफआव रावबो फैनो हाया सापर्ट खालामनाय दंबाबो नायलाय सोर बे मानसिया फैखायानो दसेनो नायो दसे थांफिनो रुबिलिसन ब्लगा मा होनदों बिजेन हरदों नै नोंखौ सारनो बिजेन सारनो जोंना ओमफ्राय बिफराबोनो राग' लांसिगोन केकआ नै रागाव लांसिगोनथ' आरो नैबेखौ 1K नायदो जाबा दालाय 1K साबा जाबा जासिगोन केक हानो होननाया केकआनो रागाव लांसिगोनलै रागाव थांसै रायथारदों केकआनो रागाव लांसिगोन आं केक अर्डार होनो रायज्लायबोखाबायमोन आरोना उदालगुरिनि आरोना बे मानसिया उदालगुरिनि आङो अर्डार होनो नागिरखाबायमोन जोंनि दाख्लै नै कलेजनि नोंनि ब्लगखौ कलेज दादानिसिना साइडआवनोमोन हरदों जोंनो ग्रुपाव नोंनि ब्लगखौ दादानिसिना जोंनि ग्रुपाव हरदों ए नों ब्लगावसो दोनदों हगारनायखौ ओमफ्राय केकआनो बोरायलांसिगोन खोमा आङो सिगाङावनो खोन्थाखाना दोनदोंमोन आंना साबसक्राइबारा 1K जाबा आङो नोंनो केक अर्डार होफैगोन होननानै नाथाय दाबो फैया गथ'आ सानलाय लांबाय बे आंखौ ओमफ्राय रुपसिङा जोंना मा होनदों ओंखाम जानि आंनो जागोरदो दे जागरदो गावसै आरो बिजनेस माबानो माबलाय गावसै आरो गावसै आरोनो माया गावसै केकआ आनेखौ नाय ओमफ्राय गिदिरसो बिसेस दङ देरगोन दा केकआ गिदिरसो देरगोन दा केकआलायनो ओमफ्राय बे मानसियासो थांलाय फैलाय थांगासिनो बिदि दङ होनब्ला सोरबा फैयो सोरबा थाङो रायलाय सोरबा फैफिनलायबाय फैयो सोरबा थाङो जों महरबो गैया नालाय ओंखायनो आंथ' मानसिफ्रानो रावनिबो नायनो माबा नागिरा नाया लाइभखौ नाया इउटुबखौ नाया एबार 8 जन जालायबाय सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो आधा नायदो घन्टा दा जाबाय ओंखारलांबायलाय सोरबाल' एसे ज्रेद नायज्रादो खोमा ओमफ्राय ब्लक खालामबाय कमेन्ट खालामनाथ' खालाम आंनिबा सोर फैदों मामिया इउटुब नायदों बे मामिया इउटुब नायबा नायो बियो गुड मामि लाइभ फरायसिनो दख्रा लाइभआ गाबबाय माबा खारलांजोब माबा सारानो गोमोरलांजोबलायबाय नै केकआ गिदिरसिनसो जागोन 1Kखौनो दाबो खालामा नोंसोरो बे सेयारखौनो साला खालामा सेरखौनो खालामा बेयो ओमफ्राय मा खालामनो रावबो कमेन्टखौनो खालामला 7 जन दङ सोर दङ मानो सिरिथाय गोमागोन साबिया ओमफ्राय मा बेलाय राखावसि केकआनो राखावसि जाखासिगोन आं बायदि राखावसिनो लाजिबायसो आं 1K जाबा केक हानो होननायखौ दाबो जाया बेसे जागोन दा केकआलाय दाबो जाया ओमफ्राय मोनो सें एन ब्लक टिभि अके आंनि लाइभआव 20 जाबाय सोर बेलाय हाय सिस्टार फुल सापर्ट बेकग्राउन्ड अके दे थेंक इउ दे
ओमफ्राय आं दिनैसो गोदान मोनदोंलै नोंखौ अननानै आंनियाव दिनै गोदान फैदोंब्ला आंखौबो सापर्ट खालामदो आरो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय आंबो बेक खालामगोन बारसो आरोखि ना सिस्टार आं दिनैसो नुनाय मोनदों नोंखौ सेंगेन ब्लग टिभि अननानै खोन्थाहरदो आगै नों मबेनि आगै जागोन ना मा जागोनथाय दावदो सोर फन हरदोंलाय बिब' फन हरदोंलै आंनियाव दानहरखायो जेला आदा माबा आदानाव हरसिगोन माथो रावबो फैथारालै मोखां गाज्रिखायनो जोंनि लाइफखौ लाबोनायखौ मोना हाथाय मारामखायनो जोंनि रायज्लायनायखौ रावबो खोनासङा सुर जाहैयासै आरोना बेयाव आया माथो रावबो कमेन्ट खालामा ना कमेन्टआ श' जायासै ना मा जायासै किदर गैयिहाय लक साबाल'सै ज'मो नामाथाय बिसिनिया रावबो कमेन्ट खालामासैलै माथो बेना अट'मेटिक थाखायो नोंना मा बाहा बेना सखा बाहा बेना हाथिदग्ला बाहा माथो रावबो कमेन्ट खालामा बिफर बर'आ मोनहरदों अननानै बिफर बर' जोंहा सनाराम 10K ब्लगनोबो लिंकखौ शेयार खालामनानै होदोब्रा आं दिनैसो फैदों लाइभ इमान गोबावनि उनाव उन्दुदो उन्दुआ आं बेसे गोबावथार नामा दानो उन्दुयो नामा फाग्ला ओंखाम जायागारा बहां मोनदों मेंबाय आं रागा जोंफोरबाय आं मानसिफोरखौनो रागा जोंनानै मा होनो अडियेन्सफ्रानो फैयाबालाय ना ओमफ्राय मालाय गंसे लोङो नामा दंथ' मोखां गाज्रिखायनो रावबो दोननोसैसो आं बाराबालाय रावबो फैया खाबनो रोङा आं मिनिनोबो ओंखारदों सिरि सिरिनो रावबो कमेन्ट खालामैखौ साबा दं सोर दङ कमेन्ट खालामहर होनबाय रावबो खालामथारालै बेयो ओइ मामोनलाय दिनखालि मयनाय बाय मा होनो ओइ दिनखालि मयनायबाय मा आंखो ओइ दिनखालि मयनाय आं बुजाखैलाय मा दिनखालि थांबाय ओमफ्राय दिनखालिखौ बुजियाखै ओइदिनखालि मयनाय ना मा होनखो आं मिथिलालै ओइदिनखालि ओइदिनखालि मयनाय कि कैसे मय जाना नाय ग्रुपाव शेयार खालामहर आं रोङालै आंना जुदि बेग होबाथाय खनसे आं आरो बेखौ लाइभआव फैफिनहोनो हानाय नंला आरोना आं रोङा आं मानो मबाइलखौ थुनो रोंस्रायानो बिफोर अननानै नोंबो ग्रुपाव दंखायोना शेयार खालामना होदोब्रा दे खानदुरि ओमफ्राय बिजामा ओइदिन खालि मयनाय खान्दुरि जाहराव बिफोर बर'आ गाबनो ओंखारोथ' आरो लिंकखौ शेयार खालामनानै होदो ओंखाम जानोसै जाया आं साथि जासिगोन आं माला उन्दुनो माला सिखारसिगोन गोजांबायलै आयौ जोंना अनजु ब्लग अनजु आब'आ लाइभ फैदों लाइभ फैबाय बेहाबो सानफ्रामबो लाइभ फैयो दाना आब'आबो आंहा दिनै फैदोंमोन मनिका बर' हाय आब'नो थेंक इउ स' माच आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय मनिका बर' अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आगै आंबो बेक सापर्ट खालामगोन कमेन्ट खालामनानै दोनहर 24 आवार्स बारखांबा आङो बेक खालामफिनगोन आरोना आं सापर्ट दंना गैयामोनथाय आं थाल गैला दे आगै
अननानै कमेन्टल' खालामनानै हर आं नायगोन आरोना ओमफ्राय खालामबायलैनो बिजों दुमपाव लागाव बेसेबांखौ दुमपाव होनबा दुमपाव लोदो बुसाव आङो थारुन मोखांबोमोन आंनि नामा मनिका आंनिखौबो सापर्ट खालामना हो आब' दे आगै आं खालामखायोनो आंनो कमेन्टल' खालामनानै हर आंनि भिडिअ नायनानै आं 24 आवार्स बारबासो खालामगोन 24 आवार्सनि बाराबो बारनो हागौ आरोखि ना आं माने सोलाबनायजोंसो खालामो 24 आवार्सनि सिगां खालामबा हारसिंनो रिमुभ जाफिनो नालाय ओंखायनो आं बारहोथारो आरोना ओमफ्रायो टाइमाथ' बारलांबाय माथो दाबो खालामदिया दाबो मानो कमेन्ट खालामदिया बिदि साननो नाङा ने आगै आं उनाव खालामखायो आरोना नै माबले आंले ना माबले आंले ना फाग्लि आंगि होननायाथ' फाग्लि ना माबा जाम्बिखौसो होनाय जायोना बुंनो रोंना र' खालाम माबार बिफोर बर' थाथ'गासिनो नेगासिनो आङो मनिका बर' माने आं नोंनिखौबो सापर्ट खालामबाय थेंक इउ आगै आंबो खालामखायो आंनिखौ जाय सापर्ट खालामो आंनाव जाय कमेन्ट खालामनानै खालामनो थिनहरो आं बेखौ 24 आवार्सनि उनावनो बेक खालामफिनो आरोना आङो कमेन्ट नायनानै भिडिअ नायनानै कमेन्ट खालामहरगोन दे आगै गाबोन 24 आवार्स बारबासो खालामगोन आङो मुरि जाखो मानसिफ्रानो रावबो फैया माथो मनिका बर' आगै नोंनि सोरबाफोर लोगो दङब्ला जेनेबा जोंबायदि चेनेल गोनांफोर दङब्ला फिसा अननानै बिसोरनो वाट्सएपआव शेयार खालामना हर आंनि लिंकखौ जाहाथे आंनि लाइभआवबो सापर्ट खालामलायनो हायो नोंसोरो आब' नों बहानि होनदों आङो बासुगावनि दे आगै बासुगाव थिल'गावनि नोंहालाय माहानि आगै खोन्थाहरलाय दे ओमफ्राय मनेस माराक मनेस गुड इभिनिं मिस लाइभआव जॉइन जानायनि थाखाय थैंक यू सो मच लाइव में जॉइन होने के लिए थैंक यू सो मच माराक गुड इवनिंग मिस बोला उन्होंने प्लीज लाइक नहीं किया तो लाइक दे दीजिए अगर मेरे चैनल में फर्स्ट टाइम आई तो मेरे चैनल को भी सपोर्ट कीजिए और कमेंट देके दीजिए 24 आवर्स के बाद मैं भी आपको सपोर्ट करूंगा बैक ओमफ्राय मा अबेसो मोनखोमोनलाय बेफोर बर'आ खालामहरबाय मोन ग्रुपआव दे खालामहरना दोन गासिबावबो मनेसा मा गयो हाउ आर यू फाइन जागोन दे आब' जागोन दे लिंकखौ शेयार खालामनानै हर आगै ओमफ्राय मनिकाया बर' मा होनदों आं खैराबारिनि अके अबे खैराबारि बिजनि खैराबारि ना मानिलै आगै खोन्थाहरदो दे रुब्लेसिन ब्लगआ मोनदों बबेथिंनि आं मालाय चाइनानिफ्रायसो सानदों आंखौ ओमफ्राय मरिस आर यु माबलाय यु भिलेज आं गामिया बासुगाव नङालै आं सिनायनो हायासै मा जाथिथाय बे मानसिया 9 जन दङ लाइक नहीं दिया तो लाइक दे दीजिए रे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अके जोंना मनिका बर' उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारिनिनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि देनां लोगो हमनो हागोन आगै आङो कमप्लिट जाबाथाय उदालगुरियाव थांगोन खनसे बिब'नियाव लांफैगोन मी माबलाय साजक मा सारि आं बुंनो रोंला दे मा लेंगुवेज बेयो मा लेंगुवेज जाखो बियो रिभलिउसन खोन्थाहरलाय नैबेनिखौ माबालाय मसेस ना मसेस माराकनिखौ खोन्थाहरलाय आं हमनो हायासैलै मा लेंगुवेज बियो गोरा सोरां जोंना सफैनो हाबाय मा जाखो स्टिकारालाय बेलाय बोराय जाखो ना मा जाखो बेयो मेगन थाइसे माबालायना रिभलिउसना गार' खोमा गार' ना मैं मानी तुम्हार भाषा तू जाना नहीं रे एसामिस पर रोंखाया ओमफ्राय मनिका बर' मा होनदों आंनिखौ
आयो मानो डिलिट खालामखोलै आगै कमेन्टखौ डिलिट आंखौबो सापर्ट खालामनाङा खालाम होदे आब' होनदों। अके खालामनो थिनो दे ग्रुपाव शेयार खालामनानै होगोन आगै मानो कमेन्टखौ दानखो आं थाबथानायानो दंमोन। मिस्टेक जादोंबाबो दोननांगौ दे जेबो नङा मेंबाय आं जिरायनानै 7 लाइक आं बिराद गोबाव लाइफ फैनो सानदोंमोन नाथाय मा ओंख्रि खालामनो जाखो लोगोफ्रानो रावबो खोन्थादो। फैयाबालाय गोरायालाय मा हरलायखो नै मा ओंख्रि जाखो अके खोन्थादोलाय। मा ओंख्रि जाखो खोन्थादोहायनो ओंख्रिया भिन्दिजों नै ना बर'सो गोरानजोंसो भिन्दिजों ना गोरानजोंसो जोंना रिभलिउसन ओमफ्रायो दाउदै भाजा गोराया मा हरखो मा गिदिंहांहां लडिं लडिंसो हरबायथ' आरो मसेसनो आं माबलाय आनगा आंगा नान गरा खासार आं बुजियासैलै मय बुजिफावनाय दे बर'सो गोमाथ' मोनिका बर' मा होनदों दानाखैलै दानाखैमोनलै आब' अके दानाखैमोन रिमुभ जाबाय होमबा दे आगै जेबो नङा कमेन्ट खालामबाय था ओमफ्राय सापर्ट लालायनो नामा आं रेन्ज मारिनानै होनोसै बाराबा बे मनिका जोंना मा होनदों मनिकाया जोंना लाइक होबायनो गोरा अननानै लाइक होदो लाइक होआखैबा लाइक होसिनानै होदो 7 जन दङ प्रफाइला गोरान मा होनदों गोरा नोंखौ माबा होनदोंलाय जोंना नै सुप्रिया नोंखौ गोराखाय मानसियाबो गोरान नामा होनदों माबेलाय साजक दं माबेलाय दङा मा आं बुजियासै दनगा साजक दंगा ना मा होनोंलाय आं बुजियालाय बेखौ मा लेंगुवेज बेलाय ना आंनि प्रनाउनसियेसनासो जायासै नामा मनिका बर' रदे आब' आं ओंखाम जानो थांनि अके आगै ओंखाम जानो थांनिनो नै अनगा ना आं माबेलाय अनगा मोसेस ने क्या बोला आंगा नांखो रागेन आं मा कैसा पासा है बे मय बुजिपावनाय दे कैसा पासा है बे कौन सा भाषा है ये हम समझ भी नहीं आया रे कौन सा लैंग्वेज के बात कर रहा है मुझे समझ भी नहीं आया तुम्हें पता होता गोरा कमेन्ट खालामदो दे 7 जन दङ सोर दङ कमेन्ट खालामदो कमेन्ट मा भाषा बे दिनैथ' आंबो बुजियाखैलै मा भाषा खोनाफेराखैनो आं मिथिगौ जेखौबो रोंखाया कमेंट कीजिए कौन है औवारी फेमिली ब्लग लागाव जोंना बाजै सफैनो हादों सोरनि न'आव थांना लाइभ होखो जारौ रावनिबो न' नङा आंनि आमाय आनैसो गार'सो ओमफ्राय रिभलिउसन ब्लगआ गार'नि आरोना आं गार' रोङालै ओंखायनोथ' बर' मिलाया बर' मिलाया मिलायहां एसे आं जेबो रोङा आं मिथिया ओइ बाजै लाइक होआखैबा लाइक होनानै हो दानबायसो नै मानो कमेन्टखौ दानखो गोराया मोनदों गोरान नङालै गोरान नङानो जोंना गोराया गोरान मा बायदि ओंख्रि नै जाखो हाबानि जानानै मा होनोमोनलाय गेस जायाखै नामा गोरा गोरान बायदि माथो जाथारो सासे नालाय गेस जादोंनो आरो उनाव बा मिसेस आर इउ नाउ हम नो मय खम मा होनोमोनलाय खरत इंलिसनि बुं नाय होनदो इंलिसनि बुंनाया गोरा सोरथाय आं हमनो हायासै नैबेखौ ओमफ्राय रिभलिउसना बि दंना बि गैलादां खारलांबायदां गाननायनिसो होनदोंमोन बियो ओंखाम जानो नामा ओंखाम जानो होनदोंमोन खोमा खावलायसो मावबाय माथो आंनालाय होमबालाय आं खुनानै बिराद गोबाव जाबायमोन लाइभ फैयैया एकदम सोलाबथारामोन ओंखायनो लाइभ फैदो होननायखाय दिनै होलायबाय लाइभ नाथाय रावबो जइन जायासै मा फाग्ला जानांगौ बिदिनोलाय खर'सो गरम जाबाय आं
गान खना होदोब्रा एसे मेदाम नों खनदरा मेदाम 6 हे लाइक होदो लाइक होआखैबा लाइक होदो लाइक देद आयै लाइक आखाया नारसिननाय साजोबबाय कमेन्ट देद कमेन्ट दे नों फरायदो दसे नोंखौ नुवाखै माथो दा माइनि फोथारावबो फैथाराखै आरो नों हाबा जाहैयाखै नामा ओहो आं फोथारावथ' खारैखायानोखा न'आवनो दंमोन आं दंनाया ओमफ्राय मैयासो फैदों आलासि फैदोंमोन नालाय ओंखायनो आलासि फैनायाव लेंहरदों जोंना आनै आमाइ मोना बेयाव फैदों आङो ओरैनोथ' आं खारैखायानो माथो मालाबाल' हाबायावबो थाङाखै आङो फन हरदोंमोन आदामोना ओमफ्रायो थांनो सोलाबासै थाङासै ओंखायनो मोसेस आपका मतलब बेस्ती कहानी मतलब समझ नहीं पाया तुम्हें बताओ समझ भी नहीं आया रे थाम्फैया बाजै नों थांदों नामा हाबायाव खोन्थाहरलाय हाबायाव थांगौमोन आङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन आदाया हाबायाव फैखानांगोन होनदोंमोन नै गैया थांनाय जायासै आंहासो माबेले आंना जायालै जोंना गोराना उदै गाज्रि जायानो सासेना जादोंनोलाय ओमफ्राय नोंनि गामिया बहा नोंनि गानिया बहा मा गानि बेलाय रिलेसन दानबावबाय दानानो होनो आङो मिनिनो ओंखारो बिदि नुबा ओमफ्राय मनिका बर'आ जोंना मा होनदों आब'आ बहानि होनदोंमोनलाय जोंना मनिकाया नै फिरसे कुइसन आङो बासुगाव खाथिनिलै थिल'गावनि आगै थाथों आंना बेनो आयै सिथिबोलाय गबाय थायो साला बैयावनो दं गामिखौ सोंदों बासुगाव खाथि थिल'गावनिलै रिलेसन गनि गान खनना होदो दे खनसे सारेगामा पाधानिसा सारेगामा पाधानिसा तुलुमनि बर' सिस्टार सफैनो हादों जोंना थेंक इउ स' माच हाय सिस्टार होनहरदों थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय आं बेसेबांबा गोबावनि उनाव माने दिनै लाइभ फैदों आरोना बिराद खामानि दंमोन बेखायनो लाइभबो होनो हायाखै समबो मिलाया ओमफ्राय जोंना लाइक होदो आगै माबा सिस्टार तुलुमनि बा मस्टिसो जोंना मा होनो इखो नांपारा नांमानि सेंगिपाम I don't know in this language थैसिगोन आं तुलुमनि बर' मोनदों मा ओंख्रि जानाय जाथ'वाखैलै सिस्टार मोननायालाय मोनबाय माबासोमोन भिन्दिजों ना गोरान ओमफ्रायो मामोनलै दावदै भाजा नोंहालाय जाखांबाय नामा सिस्टार खोन्थाहरदो दे जाखांखोना माखो नोंहा ओमफ्राय रबलिसिना मा होनदों माराक मालाय माराक सोंनायखाय होनदों मा होनदों माराक सोंनायखाय ना मा आं बुजिलानो आङो मा बेलेगा गैला मा होननानै मा बुंदों तुलुमनि बर'आ होमबा लाइक होबायनो जोंना लाइक थेंक इउ स' माच सिस्टार बोरैबो नुस्रासै नैबेयावना SK गयारि गोदानलायलै सना मा खबर होनदों थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय अननानै लाइक होआखैबा लाइक होदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो आंबो नोंखौ बेक खालामगोन आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय दे ब्रादार थेंक इउ स' माच दे लाइभआव जइन जानायनि थाखाय आरो सोरनो सापर्ट नांगौ खोन्थाहरदो आं रेन्ज मारिलायनानै होनसै नङाबा ओमफ्राय तुलुमनि बर'आ जोंना मा होनदों आं ओंखाम जाहैनि र' ओंखाम जानोसैनो जोंना तुलुमनिया दे जागोदो दा लाइभआव जइन जानो हागोन ओमफ्राय SK गयारि नोंथाङा माहानि एसे खोन्थाहरदो दे आं दिनैसो सिनायदों दिनैसो नुदों नालाय नोंथांखौ बेखायनो खोन्थाहरदो दे जोंना तुलुमनिया मा होनदों सोरबाफोर सापर्ट खालामदो तुलुमनिया जोंना सापर्ट बिबाय नै अननानै तुलुमनि सिस्टारखौ बयबो सापर्ट खालामदो बेक मोनजोबगोन ओमफ्राय गोराया मा होनदों सासेनिखौ माथो महरखौनो नुवा माथो देखाय होनदों बेलाय बुरु नायफैद'
र' दा फैगोन बे र' दा नायथ'आनो ओमफ्राय एसके गयारिया अके नो बिलाय नायदोब्रा माथो जाखो फ्लां फ्लां फ्लिं फ्लिं खुसिंग्रा हाबलाय ओंखारलाय जानाय बायदि दै लोबनानै एसके गयारि अकेनो थेंक इउ दे रबिलेसना मा होनदों गोरा गोराया नुबाय नै बिलाय मा खोबखो गाद आंना जि जोमना गलांगोन बिदि जायो नामा गाज्रि मोनगोन मानसिफ्रा थुलुमनि बर'आ होनदों काम फ्रेन्ड जोंना लोगो जानो लेंबायनो थुलुमनिया अननानै सापर्ट खालामदो सार्च खालामनानै नायदो एसके गयारि मोनदों आं बाक्सानि बाक्सानिनो जोंना ब्रादारा बाक्सा मा गामिनि खोन्थाहरदो दे जोंबो बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो मा थांनो होनदोंमोनलाय मारा बुधबार आबुङाव थांनो होननाया सोराबाव बैयाव माबायाव थांनो होननाया बाक्सा बाक्सा डिस्ट्रिक्ट गोलैयोना बिसिना कामरुपआव नङालै बै आबौखौ बे लोमजानाय नङा बेना बिजिनिसो बैसिनाव सारादुआव थांनो होननाया आबौ सासेनाव कामरुपनि नङालै बिसिनो माबानिसो पाठसालानिसो दा बिसिनालाय माबा र' पाठसालायाबो बाक्सा डिस्ट्रिक्ट गोलैयोमोन नामाथाय आं बुंनो रोंला दे बाक्सानिनो जोंना एसकेआ ओमफ्राय मसेसआ मा होनो इखो नाया आंखौ मोनलाय रागेन मा ओमफ्राय आं बुंनो रोंला बर'खासो बे एसे रोंस्लिंनाय जानांगौ भाषाखौ बारा ना रुपसिंनिसो आखल नामा बेलाय रबिसन ब्लगा मोनदों ब्लु खालामना होदो बिसोरनो ब्लु खालामना होनसै आरो ना दे नोंबो सापर्ट होलाय दे नोंनोबो खालामनानै होनसै आङो ओमफ्राय मालायमोनलाय र' एड नै बेलाय थुबाय दे स्टार्ट मदारेटर जाबाय दे खालामना होबाय रबिसन नोंखौ ब्लु खालामनानै होबाय आरो सोर खालामनांगौ खोन्थाहर थोनबासो खालामगोन दे ओमफ्राय र' अनसुमा बर'नो हाय आब'नो थेंक इउ स' माच आंनि लाइभआव जइन जानो हानायनि थाखाय फैनायनि थाखाय आरोना ओमफ्रायो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा अननानै सापर्ट खालामदो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामहरदो आंबो बेक खालामगोन आगै आं सापर्ट खालामनाया 24 आवार्स बारखांबासो खालामगोन दे आगै आंखौ दा खालामग्रोदो बिनि उनाव आं खालामगोन नङाबा रिमुभ जायो 24 आवार्स बाराबा ओमफ्राय एसके गयारि जोंना मा होनदों दावथारा भुटान बर्डारनि आं एसके गयारि दावथारानिसो नोङो दावथारायावथ' थांनो नागिरदोंलै जोङो दावथारायावनो थांनो नागिरदों आबौमोन थांनो नागिरदोंमोन ना आंबो थांगोन मालामोनथाय दावथारायावनो थांनो नागिरदोंमोन जोङो साराद' जाहैनो नागिरदोंमोन दादिनि फिसालानि ओमफ्रायो मालामोनथाय आं बावबाय दै 15-16 थांनो नागिरदोंमोन दावथारायावथ' ओमफ्रायो थांनाय जागोन जालाथाय अके होमबालाय नों जोंनि दादिमोननि गामिनिसो ना दावथारा भुटान खाथिनिनो लोगो मोनगौमोनलै आं थांबा दावथारानिमोननो प्रदिप नार्जारि जोंना सफैनो हादों मा एसे गोजांखो हे गोजांदों आङो गुसु मोनदों ओंखायनो जि जोमदां जियाबो गोबाखासो गस्लाखासो प्रदिप नार्जारि थेंक इउ दे लाइभआव जइन जानायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होनानै होदो सोर लाइक होआखै लाइक होदो आरो ना ओमफ्राय अनसुमा बर' मोजां खबर मोजां ना आब' खबरा गेजेरावनो आगै मा खालामनो दसेनो मोजां दसेनो गाज्रि नोंनालाय मोरै खबरालाय You are so beautiful. Hey, beautiful नहीं रे बस हमें दुम्फाव लद बुसाव है Thank you दे जैसे भी हो thank you तार अनजालु जि आरो जोंना सफैनो हालाबायनो अनजालु हेल' गाइस होनहरदों नै लोगोफोर हेल' गाइस होनहरदों जोंना अनजालुआ आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच अनजालु आरो खबर सबरा मोरै खोन्थाहरदो दे इसेबां गोबाव जाबाय आं लाइभ फैया सोर सोरनि खबरा थाजा जाखो सोर सोरनि खबरा गरम नरम जाखो खोन्थाहरदो दे लोगोफोर मा एसे अखाफोर माब्ले हाय नोंलाय लागा अखाफोरबावसोनो अखाफोर नङालै आङो अखाफोरा माबायावसो थायो मा होनोमोनलाय अख्राङावसो थायो ब्रादार ओमफ्राय सोमदोन जोहोलाव ब्रह्म जोंना सोमदोन जोहोलाव ब्रह्म सफैनो हालायबाय
सोमदोन जोहोलाव ब्रह्म मोनदों हाय हेल' हलि मलि सोमदोन ब्रह्म सफैनो हादों नै आं उन्दुनोसैहाय गोजांबाय आं सोमदोन ब्रह्म थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आगै लाइक होदो ओमफ्राय आंनि भिडिअ'आव आइदि दावलां आंनि भिडिअ'आव कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय आंबो बेक खालामगोन 24 आवार्सनि उनावहाय रबलिसना जोंना मा होनदों हलि मलि गाइस होनहरबाय नै बेबो गाइस मोन होनबाय नालाय बिसोरबो ओमफ्राय सोरनो सापर्ट नांगौ आं रेन्ज मारिनानै होनसै ओमफ्राय थांनोसै समाव खोन्थालां सोर नांगौ खोन्थाहरदो रेन्ज मारिनानै होनसै आङो एसके गयारि दिनैसो नुदों आं नोंनि भिडिअ के एसके गयारि दिनैसो नुदों आंनि भिडिअखौ अननानै सापर्ट खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथ' दावथारानि नालाय दावथारायावथ' जोंहा दादि दंहैयोलै जोंनि बाहागि बिनि फिसाज्लानि साराद' जाहैनांगौमोन जोंहा ओमफ्रायो थांनाय जागोन ना जाया बुंथ'नो हाला आङो नङाबा लोगो मोनहैगौमोन दे ओमफ्राय प्रदीप नार्जारिया मा होनदों मा मैगं जानाय जाथ'वाखैलै जोंना ओमफ्राय मोनखांबाय भिन्दिजों मामोनलै भिन्दिजों ना गोरानजों ओमफ्रायो दाउदै एग्लिलाबायनाय नोंस्रालाय मा ओंख्रि खोन्थाहरदो ओमफ्राय अनसुमा बर'आ जोंना मा होनदों आंनाबो गेजेरावनो दं दालाय सोर सोर दं न'आवलाय न'आव जोंना आं दा थानायाव बियानै दङ आनै आमाइ दङ ओमफ्रायो सोमदोन जोहोलाव ब्रह्मआ मा होनदों लोगो खालामनाय आब' अके आंजों लोगो दंखायो आरोखि ना आगै नों आंजों लोगो दंखायोबा आंबो सापर्ट खालामखानाय खोमा माने आङो नटिफिकेसन फैबा भिडिअखौ नायो ओमफ्रायो मानसिफोरखौ थाल लाख'नो हाया आरोना सोर सोरनि महरजों नामजों थाल लाख'नो हाया नायो ओमफ्राय आं नटिफिकेसन बेलखौ थुना लाजोबखायो आं ओमफ्राय मसेसा जोंना मा ना आरा बादिनि ना आरा माइ माहारि नांफारा माइ बिजाक साजक सारि नासंदे मोसानो थिनखो ना माखो नासंदे होननायथ' मोसानो होननाय बायदि जादोंना मय बुजिफ'नाय दे बिनो फासाया मा फासालै माबा फाजा बिफोर बर'आ मोननो आइ एम हियार नों अके दे फैफिननो हालायबाय जोंना बिफोर बर'आ ओमफ्राय प्रकास सांमा हाय नुदों हाय हेल' थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो प्रकाश सांमा लाइक नहीं दिया तो लाइक दे दीजिए और मेरे चैनल को वो सपोर्ट कीजिए मैं भी आपको 24 आवर्स के बाद कमेंट देख के सपोर्ट करेगा आप भी वीडियो देख के कमेंट करना प्रदीप नार्जारि मा होनदों दाउ बेदर आलुसोमोन हाय जोंहा मालाय गोथावथारनोलै दाउ बेदरनो हाय होनलाय हिनजाव बायदि ओमफ्राय एसके गयारि मोनजों जागोन दे फैबा लोगो मोनगोन फुल सापर्ट अके दे लोगो मोनगोन दे दावथाराखौथ' दादि मोना गामिया दावथारायानोखा बा सिनायगोनदां ओमफ्राय अनसुमा बर' जेनेबा आं दिनैसो नोंनि चेनेलखौ नुदों आब' दानिसो अके जोंना अनसुमाया दासो आंनि चेनेलखौ माने भिडिअफोरखौ नुदों आरोखि ना सोरबा लिंकखौ शेयार खालामनानै होदों खोमा खायसे दासो नुसनदोंना आंबो बेक सापर्ट खालामगोन आगै आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय जोंना बिफोर बर'नो गुरदनाय मामा बारिदासे गरद खिमान থাকিবা লাগে ৰে ওই কারণে আমি মামা বাড়িত আহিছে আলহী আছে না কাৰ্বি আলঙৰ কাৰ্বি आलंनि आलासि फैदोंमोनलै ओमफ्राय मसेस माराखा मा होनदों माइ दाखांगा सारि नासंदे माबोलाय नोंनि निब' दाला आं मिथिलालै आं कमेन्ट फरायलालै बिनिखौ बाराबा माबा दस्रा होननाय सोदोब जादोंबाथ' गिलु बालु ओमफ्राय आं हिनजावसोथ' डार्लिं अके प्रदीप नार्जारि हिनजावसोनोलै
हाय होननायखाय हिनजावनो हौवायानो हाय होनलायलायो होनदोंमोन नालाय आङो ओंखायनो हिनजावसोनो ओमफ्राय रुब्लिसना मा होनदों माराक्सि केन नट आन्डारस्टेन्ड युआर लेंगुवेज स' इउ केन राइट इन इंलिश लेंगुवेज अके इंलिशनि लिरदो दे अनसुमा बर'आ जोंना मा होनदों र' आं नोंनि भिडिअखौ नायजोबगोन आब' थेंक इउ दे नायदो दायोफोर नायबानो जाबाय लाइभ जोबखांनानै लाइभआव दसे थाबाय थादो आगै सापर्ट लालायनो गोसोबा सापर्ट लालायदो आङो माने रेन्ज मारिनानै होनोसै सोर सोरनो रेन्ज मारिनांगौ होननानै खोन्थाहरदो दे प्रकाश सांमा ने केबला मे सा जगमा मेदाम आं बुजिलाङो जोगमायाथ' माबासोमोन जोगमा माबा ओमफ्राय बेफोर बर' कुदसेनो मा होनखोथाय अनसुमा बर' ओमफ्राय मा होनखो मसेसनि क्या बोला आंनि दाला आंनि दाला नोंनिबो दाला नोंनि नाम्बार नोंनिबा दाला आंनि नाम्बार नांनि अनाथ गल्फेरना माइ देखेंगा आबि आं बुंनो रोंलालै बर'बोथ' मानसिया बर'सो दा आंनिबा मानसियानो बुंनो रोंला आं टाइटेलखौबो हमनो हायासै दे आयु लाइक हरबायलै मसेसनि लाइक दिदिया रे डबल लाइक दिदिया आंनि दाला नोंनि दालाखौ मोसेस गुड नाइट ओके गुड नाइट थैंक यू सो मच मेरे लाइफ में ज्वाइन होने के लिए तोरी दसेब्लाबो बुजिखायो दालां मानसिया ओमफ्राय बेफोर बर' अके कल हिम होद खालामथ'वालै मालाबा खालामगोन ओमफ्राय मनिका बर' मोनदों आंनिया नेट प्रब्लेम जाबाय थादोंलै आब' मनिका बर'नि आगैना जोंना नेट प्रब्लेम जाबाय थादोंनो नुवासै खोमादोलै आगैया ओमफ्राय प्रदिप नार्जारी जोंना मा रायजोनि अखाफोर माबले आं थांथ'नि दे लाइक होनो फैफिनगोन दा होलांथ'ला होलांखादोब्रा आंबा नों दा फैगौमानियाव दोनथ'नाय जायो खोमा एसके गैयारे 1K जाथारसिगोन 1K आंना खुन काहानो 1 मान्थ जाखांबाय खोमा 1 मान्थनि सिगाङावनो आंना 983 ना 85 आव दंबाय थाखायोमोन दे बिनि उनाव आं लाइभबो फैयासै भिडिअबो ओंखारासै बारा ओमफ्राय बिनिफ्रायनो आंना 1K खुन काहानो जासिगौमोन ओमफ्राय आं होआसैना ओंखायनो जायासै आं लाइभ फैनो सोलाबाखै मानोना बिराद खामानि कलेजाव थांनांगौ ओमफ्रायो मानिबा अनेक काहानि आरो ओरैबायदि प्रग्राम जादोंमोन ना जे डिपार्टमेन्ट वाइज जोंना मानि बै क'क्राझारनियाव बड'लेण्ड इउनिभारसिटि गैया होमबा बेयाव मानि जों थांबाय थानांगौ जादों दे बेनिखायनो आं भिडिअबो हगारनो हायाखै इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल नोंथांमोना खोनानो मोन्दों जानांगौ इउटुबफ्रावबो नुदों जानांगौ बेयाव माने थांबाय थादों जोङो बेनिखायनो बारा समबो मोनाखै ओमफ्रायो भिडिअबो हगारनाय जायाखै बारा आरो लाइभबो फैनो सम मोनाखैना ओंखायनो दाबो बारायासै आंनिया बेफोर बर' मा होनदों आं ग्रुपाव शेयार खालामदोंमोन माथो नो फिल्टार बिदिबो थागोनसो बिराद बाराबा ओमफ्राय र' मा होनदों जोंनो अनसुमाया मा होनखो मा ओंख्रि जानायमोन नोंसा जोंहा जाथ'वाखै मोनखाबाय आरोना भिन्दिजों ना गोरान ओमफ्रायो दाउदै भाजासो बियो बर'सो नै आंनि दाला मसेस नोंनि दाला मारा खोन्दों माने व्हाट इज योर नेम मैं अभी मेरे नाम को नहीं बोलूंगा जब मेरा 1K होगा इनके बाद में मेरा फुल डिटेल्स बताऊंगा ओमफ्राय बेफोर बर' मारिला रेन्ज मारिनो आरोना दे नोंखौ रेन्ज मारिनोसै आङो बेफोर बर'खौ रेन्ज मारिबाय थोद दोनथ'नाङाब्रा 8 मिनिट दे थांगोदो दे दोनथ'आ दे एसके गयारिया मा होनदों मा फरायो नामा मा होनखो अके आंखौ सोंदों खोमालै मा फरायो होननानै आङो दा डिग्रि फरायगासिनो आरोना डिग्रि फरायगासिनो मनिका बर'नो आब'आ लाय मा समाव उन्दुयो
उन्दुनायाथ' आङो बिदिनो 9टाफ्राव उन्दुयोलै खरै जाखो दा 9टा 10टा बिदि जायो बिदि मबाइल नायनानै ओंखाम जानायानो ओरैनो 9टा 9:30 गाहाम जाखायो ओमफ्राय उन्दुनाया एसेनो मबाइल नायोना सोरनिबा लाइभ नायो सोरनिबा सर्ट मुभि नायो ओंखायनो उन्दुगौमानियानो 11टा गाहाम जाखायो आरोना आगै ओमफ्राय मधुजी अफिसियल हाय बाजै होनो थेंक इउ स' माच मधुजी माबा बाजै होनोबाय आंखौ आगै अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आङो नोंथांनि सापर्ट बिराद मोननो लुगैबाय थादोंमोन आंनो माखासे लोगोफोरा खोन्थाहरबाय थायो मधुजिनि ब्लग नायदों ओमफ्राय नोंनि चेनेलखौबो आंनो लिंकआव हरना दोनदों आरोना वाट्सएपाव ओमफ्राय आङो सापर्ट खालामदों कमेन्टसो खालामहरनाय जायाखै आंखौ सापर्ट खालामग्रोथोंसै बिनि उनावसो आंबो कमेन्ट खालामगोन नंनानै थादों दे आगै आंखौ बाजैबाय नालाय आगै जागोन आङो रुपसिङाबो नोंनिखौ हरदों ओमफ्राय बिफर बर'आबो नोंनिखौ हरदोंमोन ओमफ्राय नायो आङो ओमफ्राय बै मोनसे भिडिअखौ बिराद इन्टारेस्ट मोनदों दे आं नोंनिखौ WWनि दुब्लि बारियाव बुलायलायनाया गय जुनायखौ लानानै इन्टारेस्टनो ओमफ्राय प्रकाशजों माने क्या बोला मा होनखो बे बिउ मेदाम मा जाखो बेलाय अलर्ट व्यू मैडम होनदोंलै कैसा कमेंट है बे प्रकाश मा क्या बोला समझ भी नहीं यार एसके गयारा जानो मोनदों बा मा मोन खोमा बा अके मा सिमाव सोंदों खोमालै आङो एबार लास्ट इयार दे 6th सेमिस्टार आं एबार लास्ट इयार ओमफ्राय मधुजिया आइ लाइक डन थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आगै ओमफ्राय मनिका बर' मा होनदों आब'आलाय हाबा जानाय नामालै आब' मा होनो मनिका आगै कमेन्ट मा होनो भिडिअखौ चेक खालामबा नुगोन आं माने हाबा जाथ'वाखैलै हाबा जाथ'वानो सिन्दुर फुनबा नुगोन आंनि अबेबा ब्लगाव सिन्दुर फुननाय नुदों खोमादोलै आं माने सर्ट मुभिनि शुटिं खालामनायाव लाइभ फैयोबो ना मालाबा सिन्दुर फुननाय बायदि सिन्दुरथ' नङा लिपस्टिकसो आरोना बिदि फुननानै एखमबा ब्लग बानायनायबो जायोना बाव नुदों जानो ओमफ्राय मा होनदों र' ओमफ्राय सिलसां आंना साङा नांखो रागेन मुसुसने क्या बोला सिलसां आंना गांगा नोंखौ रागोन आं बुजियासैलै बिफोर बर'मदों खलमबाय एम सार एम सारा बै मधुजि सारखौ होनदों खोमालै मधुजिखौ होनदों अके होनदों बेफोर बर'मा ग्रुप गैया नामा होनदों ग्रुप गैया नामा सोरखौ सोंखो बिफोर बर'लाय ओमफ्राय बे मसेसआ मा जाथिनि आंनो खोन्थाहरदो बे मानसिया रुपसिंसो दालां आं टारगेट खालामदों बे रुपसिं खाथार मेला दंलै बेना ओमफ्राय बे मानो बिदि जाखोलै बेलाय फिल्टारसो दा मानो बिदि लाबो ओंखारदेरलाबायखो बिलाय फाग्ला फिल्टाराव बेखौ होनोसो जागोन दा आं होआ बिदि होआ थाथोंसै बिदिनो नङाबा दानो लाइफआनो गोमोरलांगोनसो आंना एकदम आस'खान्दासो जागोन आं उन्दुनानैसो लाइफ होदोंलै जाहारबा गोजांदोंनो बेयो गुसु मोननायखायसो होखादां जोमखादां कमेन्ट करो 7 दङ 7 जन दे कमेन्ट खालामदो जोंना बिफर बर' आं मालाबा स्राय कल खालामगोन दे ओमफ्राय मधुजि अफिसियेल दंना गैला आगै अननानै कमेन्ट खालामहरदो दे आंखौ बाजै नुबाय नालाय आं आगै जाबाय आरो आगैसो होनदों आगै गोरबोनि सना फिथर खलाय सफैया 9 जन दङ सोर दङ कमेन्ट खालामहरदो अननानै मा ओंख्रि कमेन्ट करो कमेन्ट खालामदो कमेन्ट आं बेक होदोंमोन केमेराखौ नाथाय नैबे खारमारासैलै बेलाय टेडी फ्रैंक हाय बोला उन्होंने टेडी फ्रैंक ने गुड इवनिंग मैम थैंक यू सो मच मेरी लाइफ में ज्वाइन होने के लिए आंनि लाइफआव ज्वाइन जानायनि थाखाय थैंक यू सो मच टेडी फ्रैंक और मेरे चैनल को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए और वीडियो देख के
कमेंट करना, मैं भी 24 आवर्स के बाद कमेंट करके आपको सपोर्ट करेंगे पूरे बेफोर सुकान अफिसियेल बेफोर बर' माने एसके नों आंजों लोगो दंना सोंहरदों नै एसकेआ एसकेखौ जोंना बेफोर बर'आ ओमफ्राय सुकान अफिसियेल माने हेल' लाइक सुकान अफिसियेल अन्नानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो सुकान। थेंक इउ दे आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय। ओमफ्रायो मनिका बर'आ मा होनदों जोंहा माब्ला जोगोनारजों आरो सयाबिनसोमोनलै आब'। अके जोंना मनिका बर'मोननि ओंख्रिया जोगोनारजों सयाबिनमोननो गोथावथ' आरो गंगार दुन्दिया लागायदेरनानै होबावदो मनिका आगै बिराद टेस्ट जाखायोना। मासेस माराखा जोंना मा गुड नाइट बाय देदे गके गुड नाइट स्विट ड्रिम बाय एसके गयारि गैयानो बिफर बर' गैयानो आं एसके खौ मानि मदारेक्टर लागायनानै होबाय दे। एसके नोंखौ आङो ब्लु खालामनानै होबाय अननानै नैबे बिफर बर'खौबो सापर्ट खालामदो। बै ब्लु कालाराव सेरदो गटु चेनेलाव थांदो बिनि चेनेलखौ नायदो ओमफ्राय सापर्ट खालामदो आरो ना कमेन्ट खालामदो। ओमफ्राय मिनटें ममिन फरायनो गोरा जालाय एटामोन ना आथाममोन मा होनखोथाय बुजियासै दै। मेंटिंग मोमेंट मेरे चैनल को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए मैं भी कमेंट देख के सपोर्ट खालामगोन। करेंगी टेडी फ्रेंगानो कैसे हो आप मैं अच्छा है रे आप कैसा है और कहाँ से थैंक गॉड आपको हिंदी आता है तोरा तोरा ज्यादा नहीं। और रक्षाम टीवी चैनल गुड इभिनिं सिस्टार रक्षाम टीवी चैनल थेंक यू सो माच आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय। रक्षान अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो ब्रादार। आंबो ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामहर आंबो 24 आवार्स बारखांबा नोंखौ बेक खालामगोन सापर्ट ब्रादार। ओमफ्राय मनिका बर'आ मोनदों जोंहा ना बेदर जाया ना बेनिखायनो सयाबिनखौनो जानाङो अ आगै ना बेदर जायानो जोंना मनिका मोना। औ जायैयानो मोजांसोमोनलै मोजांसोबो ना बेदर जानानै अनेक बायदिसिनासो जाखायोबो जायैयानो मोजां आगै मोजाङानो दे बेफोर बर'आ माने राखावसिसो बियो नङाबा माथो राखावसि गेन्द्रिफा लगाय दे आङो। टेडी फ्रेंकआ मा होनदों माब्लाय माइ मार्च हु माइ MSTU मतलब क्या समझ में नहीं आया। टेडी फ्रेंकआ मैं आप आयुधान से माब्लाय आयुधा माब्लाय प्रोनाउंसिएशन मेरा प्रोनाउंसिएशन ज्यादा अच्छे से नहीं हुआ अच्छे से कमेंट देना दे। रक्षा मा जोंना मा होनदों इट्स ओके होनदों दे ब्रादार खालामदो सापर्ट। टेडियानो आप नेपाल से है नहीं नहीं मैं नेपाल से नहीं मैं आसाम से बोल रहा है आसाम से। बिफोर बर'आम नों गार' हारिसो बियो अके गार' हारिसो सोरलै गार'आ आं न'आवथ' गार' सोर सासे गार' जाखो खोन्थावलाय बिफोर नों बुजिदोंबा रुबलेसना हाय होनदों ओमफ्राय जोंना मानसिफ्रानो मा खालामखो 10 जन दङ लाइक होखोबा लाइक होदो दे। टेडी फ्रेंक लाइकनि इडियाथ' लाइक दे दे। जोंना मनिकाया एसके गयारिआ बहानिलै आब' एसके गयारिया आङो एसके गयारिया माबानिनो दे मा मोनलाय बैयो बाक्सा मा होनो दावथारानिनो आगै एसकेआ खाथियानो जायोना नोंसोरजों एसे खाथिद्रायबो नङा एसे 6टा 7टा स्टेशनसो बारनांगौ खोमालै माबानिफ्राय पाठशालानिफ्राय उदालगुरिसिम। ओमफ्राय बेफोर बर'आव फाग्लि मा गथ' सानै दं गुमै होनो सोरखौ गुमै होनांगौ आंलाय खोन्थाहरलाय। एसके गयारि जोंना मा होनदों
मावनिमोन मिथिनो लुबैदोंमोन आं मावनिमोन मिथिनो लुबैदोंमोन मा बिनिमोन होनदों खोमा सोर सासेखौ मिथिनो लुबैदों कमेन्ट खालामहरदो दे एसके आरएल्स मोटिवेशन हेलो आरएल मोटिवेशन थैंक यू सो मच लाइव में ज्वाइन होने के लिए एंड आप मेरे चैनल को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए वीडियो देख के कमेंट देना मे बी आपको 24 आवर्स के बाद कमेंट देख के सपोर्ट करेगा हाय डार्लिंग नुदों नै हाय ओके टेडी फ्रेंक ने क्या आपका एसबी वीडियो लाइक करूंगा आपका एसबी वीडियो लाइक करूंगा एसबी वीडियो ओके आरएल मोटिवेशन क्या एनबी है इसका एसबी नहीं तो मेरा एनबी है कैसे हो मैं अच्छे हूँ मैं आप कैसे हैं आप बोलो और मेंटिंग मोमिन ने क्या बोला कैसे हो आप अच्छा है मैं भी आरएल सपोर्ट कीजिए मैं भी आपको करूँगा मनिका बर' मा होनदों आगै मेंटिं मिना मा होनदों माबलाय बादिय' माबलाय निसिम नों बादिय' निसिम मेंटिं मोमिन क्या बोला नै बे नों बादिया निसिम बादियाव निसिम कैसा कमेंट है कौन सा लैंग्वेज का है समझ भी नहीं आया मनिका बर' सोरां एसडि बर' आब' जों सापर्ट दंना बियो सोरां बैसो खोमा नैबे एसबि जानो बुजासो आगै मा होनखो आं बुजासो सोरां एसडि बर' आब'जों सापर्ट दं ने बियो आंजों दं खोमादोलै सोराङा ओमफ्राय रिलेसन मासिसआ होनदों मासिसआ होनदों अके मासिस होनदों आदै मा जाथिनोमोनलाय आं बुजियासै गार' जि जोमफिनसां गार' है बे गार' ओंखाम जाला जागोन र' दा ओमफ्राय मा होनबावखो र' मासिसआ नै बेलाय माबलाय ओमफ्राय राक्साम टिभि चेनेलनि ना आर मा गले बान'निसिम मिनिबायसोल' गार' लेंगुवेज मानजा I don't know English language please हिंदी से बोलिए समझ भी नहीं आया आपका लैंग्वेज मैं बोरू हूँ Malika टीवी चैनल all video like टेडी फ्रेंक all video like thank you so much टेडी फ्रेंक एसके गयारि जोंना मा होनदों मनिका बार' आरो नोंबो होनदों ओमफ्राय मेलिसा बसुमतारी हाय बिनानाव थेंक इउ आब' लाइभआव जइन जानायनि थाखाय मेलिसा आब' लाइक होखैबा लाइक होदो आब' अननानै ओमफ्राय टेडी फ्रेंकआ जोंना मा होनदों मे को ऑल फ्रेंड्स सपोर्ट करो ओके टेडी फ्रेंक को भी मैं रेंट्स दे दूंगा इनको भी सपोर्ट करना ओके रेंट्स देता हूँ मैं रो मेरा मोबाइल ज़्यादा अच्छा नहीं इसीलिए जल्दी से नहीं टच नहीं होता थोड़ी देर में करूँगा दे अभी नहीं हुआ रेंट दे दूंगा मैं भी दे दूंगा आपको भी सपोर्ट करूंगा टेडी फ्रेंक में मेरा ग्रुप है बहुत सारा ग्रुप है यहाँ से मैं आपका लिंक को शेयर करूंगा टेडी फ्रेंक ओके हाँ ओके टेडी फ्रेंक ने क्या ओनली फ्रेंक वीडियो ओके फ्रेंक वीडियो मेरे को देखना बहुत पसंद है आपका भी देखूंगा मैं आज से मेरे चैनल में फर्स्ट टाइम आया है ना इसलिए मेरे चैनल मेरा वीडियो देख के कमेंट करना मैं भी आपको सपोर्ट करूंगा और वीडियो देखते रहूंगा मेंटेन मोमी ने क्या बोला लाइक बक्सारा क्या बोला लाइक दिया बोला क्या मनिका बर' ने क्या नेट प्रब्लेम जाबाय थादों आंनियाव के आगै नोंनिया नेट प्रब्लेम जादोंनो दे जेबो नङा टेडिया मैं इंडिया ओके टेडी फ्रेंक इंडिया का है ना मैं भी तो इंडिया का हूँ ना
मेंटिंग मोमेंट लिपस्टिक से हरबाय जोंना मे लिपस्टिक नहीं लगे अरे ओमफ्राय मोसेस मारांनि केब्ला हाय आंना रेप माबले रेप टाइम जक मिन्थिया चलां टेडी प्रैंक ने केब्ला 20 ग्रुप हाय मेरा माबले पास आपका सारा वीडियो का लिंक सेंड कर दूंगा ओके 20 मेरा तो 20 भी नहीं है मेरा 5 या 6 ग्रुप है तो भी यहाँ पर भी मैं आपका चैनल को लिंक दे दूंगा दे मेरी को भी दे दे गुड नाइट मनिका बर' गुड नाइट आब' आगै थांसिगोन नामा रिभलिउसनाव रावबो दान होनो बिथाराखै लाइक होदोंलै लाइक होदोंदां सोरबा सोरबा 23 जाबाय साब्रैल'सो माथो only 4 members audience only 5 हो गया रे थांबाय जासिगोन रे बेबायदि रिवोल्यूशन को भी सपोर्ट करना मेंटिंग मोमेंट मेंटिंग मोमेंट है नाम गदला नों गारला रसना खालामनि टेडी भिडिअ खालामनाया टेडी फ्रांखौ खालामाखै नायनाया टेडी फ्रांआ हेलो बिलेटफोर बर' हेलो हेलो बोला उन्होंने बिलेटफोर बर' थेंक यू सो माच लाइभआव जइन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ सापोर्ट खालामोखैबा सापोर्ट खालामदो अननानै ओमफ्राय आंबो कमेन्ट नायनानै सापोर्ट खालामफिनगोन आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम ब्रादार ओमफ्राय आङो 24 आवार्स बारनायनि उनावसो नोंखौ सापोर्ट खालामफिनगोन नङाबा रिमुभ जाफिनो नालाय मेंटिंग मोमेंट ने क्या बोला हाय अंगारे बटाई जक गरीब अठाई जक हाय मेरे को कुछ भी समझ में नहीं आया रे हाय अंगारेबा थाई जक कैसा लैंग्वेज है रे समझ भी नहीं आया मेंटेन ने क्या दिया रोज फ्लावर दे दिया और लपे दे दिया टेडी प्रकाश ने क्या फिर मुझे आपका लाइव को लाइक करे ऑल फ्रेंड ओके थैंक यू ओमफ्राय गारो हिल्स हेलो हाय बोला गारो हिल्स थैंक यू सो मच मेरे लाइव में ज्वाइन होने के लिए गारो हिल्स मेरे चैनल को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए वीडियो देख के और कमेंट देना मैं भी आपको ताकि सपोर्ट कर सके 24 आवर्स के बाद मैं भी आपको सपोर्ट करूंगा नेट 24 आवर्स होने के बाद मैं सपोर्ट करूंगा तो आपका रिमूव होगा इसीलिए मैं 24 आवर्स होने के बाद ही आपको सपोर्ट करूंगा ओके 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 बोला उन्होंने गारो हिल लाइक कीजिए लाइक कीजिए लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए सामी ada सामी 10 जन दङ सोर दङ ना खोन्थाहरदो जल्दी से कमेंट करो ओ गारो हिल्स आप लड़की या लड़के हो लड़की या लड़का हो बोलो गारो हिल्स ओके टेडी फ्रेंड्स साई गरम दिया रे इन्होंने साई पिया है क्या मेंटिंग मोमेंट ने क्या बा खोली के का रियल फ्रेंड मुझे समझ भी नहीं आ रहे खोली के का मतलब नहीं पता कौन कर ले रहे हो कमेंट पढ़ना है मुझे यूनिवर्सिटी वालों को है ये पढ़े रे मामा लिखते मिंटेंग मोमेंट हिल्स ओके हिल्स ओके मिंटिंग मोमेंट हिल्स ओके
वहीको होनदों गार' हिल्स हिल्सखौ ओके ओ गार' हिल्सखौ बोला ना सापर्ट कीजिए और इनवेस्ट बर्डआव सफैलायबाय जोंना नै उन्दुबाय आंहा लागाव दा नों उन्दुबायबो नामा इनवेस्ट गुड नाइट गुड नाइट ओमफ्राय लाइक होदो लाइक होआखैबा ओमफ्राय सेयार खालामना दा होदोब्रा लाइक खौनाखै रावबो 23 सेबा खालामबाय 24 होबाय ओमफ्राय इनवेस्ट प्रजेक्टआ बोरै बोरै जाबावनांगौ खोन्थाहरदो एसे मालायफ्रा लिरजोब्बाय दान उन्दुबाय आङो दन मा ओंख्रि जानानै उन्दुखो इनवेस्ट खोन्थाहरदो ओमफ्राय प्रदीप नार्जारिया दान बिसोर लाइक होना होबायना होमबा दहाय लाइक होआखैमोननो जोंना प्रदीपआ लाइक होफैफिनबाय फैनायनि थाखाय थेंक इउ सो मच फैफिननायनि आपकी थाखाय छोटी टेडी सिस्टर फ्रेंक है ने क्या बोला आपकी छोटी सिस्टर है छोटी सिस्टर भी नहीं मेरी लस ये बुआ जी है मेरा दादा का बेटी क्या मेरा छोटी बहन नहीं है टेडी लाइफर ओ लाइफर ये मेरा सिस्टर नहीं ये मेरा बुआ जी है बियानी को बुआ जी बताई मुझे नहीं पता क्या बोलती है मेरा भैया का बेटी है ये कमेंट कीजिए कौन कौन है मेरे लाइव स्ट्रीम में मेरे को टेडी फ्रेंक देखना बहुत पसंद है और राइडर लोग का वीडियो देखना भी बहुत पसंद है टेडी फ्रेंक ने क्या बोला ओके इनवेस्ट ने क्या बोला आं मिथिलालै प्रजेक्टखौ र' एग्जाम जोबग्रोथोंसै दे जोबग्रोहोदो ओमफ्राय आंथ' फर्थ सेमिस्टारनि रिजाल्टसो नायनो लुगैथारबाय माथो दाबो होआ टेडी फ्रेंक ने क्या बोला बुआ जी नमस्ते ओके नमस्ते बोला मैंने नमस्ते बोलो टेडी फ्रेंक इनवेस्ट होनो ओंख्रिया खान्थाल अमा लागाव खान्थाल अमानो जाहाय जागौमोन इनवेस्ट टेडी फ्रेंक ने क्या बोला मेरा यहाँ भी हुआ बर्थडे है बुआ मेरा यहाँ गावसिनियावबो बुआ बुङो ओके पता है मिंटिंग ने क्या बोला सिसिक नांगा फराय रिम्बो रिपेंग्रांग मेरे को नहीं पता रे कौन सा लैंग्वेज है ये प्रदीप नार्जारी ए बियानैखौ बुजिया होनो नामा बुजिया बुआजी होनो ना आं बुंनो रोङालाय बियानैखौ हिन्दीनि बुआजी बुजिया नालाय बुआजी इंडियावथ' बांसिनानो बुआजीसो होनखायो सोर दङ कमेन्ट खालामहरदो 11 जन दङ लाइक होदो मेन्टिं मनि क्या बोला हाय हेलो रुपसिङा जोंना खारलांबायलै आखाइ सालायबाय दाख्लै खिलायबाय नामा जोंना रुपसिङा दाख्लै खिनानै खिथु सुवाखैनो जोंना रुपसिङा स्टेपल लाइले कौन है कमेंट करना जरूर मेंटिंग मोमेंट ने क्या लिपस्टिक ये लिफ्ट दिया लाइक यो दिया और यो दा 10:00 ओंखाम जागोनलै जानो आं जों उन्दुमाराखै कौन है मेरे लाइव स्ट्रीम में प्लीज कमेंट करना मैं हार्ट जोड़ती हूँ नेट मेंटिंग मोमेंट नेट स्लो है क्या आपका लोकल बॉय लगाओ माबले लगाओ गेलाओ खिला बोराय लगाओ लोकल बॉय लगाओ लकेल बय अननानै आंनि लाइभआवथ' जइन जाबाय थेंक इउ सो माच अननानै नोंथाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो भिडिअ नायदो ओमफ्रायो कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय आंबो नोंनि कमेन्टखौ नुनानै आंबो नोंखौ सापर्ट खालामनो हानाय बायदि कमेन्ट खालामदो ओमफ्राय आंबो 24 आवार्स बारखांबा नोंखौ सापर्ट खालामगोन नङाबा 24 आवार्स बाराबा नङाबा रिमुभ जाफिनो नालाय ओंखायनो आं बारनासो खालामगोन आरोना लकेल बय टेडी फ्रेंक ने क्या लाइव
शेयर ओके थैंक यू सो मच लाइव मेरा लाइव का लिंक शेयर किया ना थैंक यू सो मच इनवेस्ट बड'नि क्या आं उन्दुनो ओंखारबायलै उन्दुनोसै आंहा गुड नाइट दे थैंक यू लाइभआव दसेबाबो जइन जानो थाखाय इनवेस्ट गुड नाइट बाय बाय गुड नाइट बाय बाय कल मिलेंगे ओनली 9 है बिफोर बड'र आइस क्या हराइबिया मामलाय ये क्या हो रहा है पिया आइसोना खर मेगनसो होनबावबाय आं बेखौ कुछ नहीं हुआ रे आं रिमुभ खालामो दे नोंनि मडारेटर लागायनायखौ दे बेफोर बर' टेडिफ्रायनो क्या आप इंस्टाग्राम यूज करते हो हाँ करती थी पहले मगर मैं डाटा वो ऐप डाटा क्लीन किया ना यहाँ पर मेरा फॉलोअर सब कुछ रिमूव हो गया इसलिए मैं गुस्सा होके इंस्टा नहीं देखती अभी बस मेरा मैं उसने ओरैनो एकाउंटल' दङ बस अकाउंट है मेरे पास मैं वीडियो नहीं डालती मेरा फॉलोअर्स 100 पार हुआ वीडियो नहीं देते ना इसलिए मेरा पहला ज़्यादा हुआ था फॉलोअर्स लेकिन मैं डाटा ऐप का डाटा क्लीन किया ना यहाँ पर मेरा सब फॉलोअर्स गई टेडी फ्रेंड आप कहाँ से है बोलो सोर सोर दं खोन्थाहरदो मिन्टेंनि क्या बोला माबा टुन्स जब फन गिरि नांमों कुछ भी समझ भी नहीं आ रहे बिजनेस ब्रह्म माब्ला दाबो उन्दुआ ओमफ्राय ओंखाम जायाखै दानो उन्दुयो नामा लाइभ फैनो गोसो जादों आंखौ लाइभ फैनोसो होनबाय थायो मानसिफ्रा ओंखायनो लाइभ फैदोंमोन गावस्रा जयनखौनो जाया दे मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो बिफोर बर' मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो दे और टेडी फ्रेंड आप खाना खा गया है क्या खाना खा गया तो आपका सब्जियां क्या क्या है बोलो और मिंटेंग आप भी खाना खा गया है क्या आलू सोयाबिन लगाओ नोंसिनाबो आलु सोयाबिन ओंख्रि दिनै इन्टारेस्ट खालामनाङालै आङो इथे फैनांगौसो 26 लाइक है 30 लाइक होने से बाद में लाइव फोटो दूंगा रे खाना बना रहा है ओके खाना बना रहा है ना कौन बना रहा है आपका मामी या आपका बड़ा सिस्टर या कौन बना रहा है आपका क्या क्या सब्जी देख के बोलना 9 है मेरा ऑडियंस 7 हो गया रे कौन है मेरे लाइव स्ट्रीम में कमेंट करना सेवन है कौन है बोलो मैं बना रहा हूँ खाना अभी को कोई किसी ने गाव बानायदों हनै ओंखामखौ मैं बना रहा हूँ खाना ओके आप बना रहा है खुद बना रहा है ओ अच्छा है खाने के लिए एक बार जाऊंगा टमाटो ना काम मेंटिंग ने क्या बोला टमाटो ना काम टमाटो से मंदा अबे बड़ो बुझे तो आंनि हिमालय गाइस हिमालय गाइस जोंना सफैनो हादों लाइभआव थेंक यू सो माच हिमालय गाइस आं सापर्ट दंमोन दालांलै ओमफ्राय नोंनि प्रफाइल सोलायबाय नामालै हिमालय गाइस अननानै सोंलाय नोङो आंजों सापर्ट दंखायोमोन नामा ओमफ्राय आंजों हिमालय गाइस सासे दं दे ओमफ्राय बेना प्रफाइला बिदि नङामोन दे नोङो बेनोमोन नामा प्रफाइलखौ सोलायखो ना माखो खोन्थाहरलाय आंनो हिमालय गाइस लाइक होबायनो थेंक यू सो माच हिमालय गाइस ओमफ्राय हिमालय गाइस मिन्टिंग मोमेंट सपोर्ट ओके मिंटिंग मोमेंट प्लीज हिमालय गैस को आप सपोर्ट कीजिए लोकल बॉय ने किया ओए नानी दे नुजा मा जाखो बुजियासै आं दा नुजाखादों माथो आं कमप्लिटनो प्रदीप नार्जारि गुड नाइट बेबी थेंक यू सो माच लाइभआव दसेबाबो ओइ
ज'जानो थाखाय हा लिंहरदो मेंटिंग मोमेंट ने किया नंगसीने ओके टेडी फ्रैंक ने किया बोला आपका कभी खाने खाना आप माँ कभी सुबह पढ़ आप रहा है आओ बे। आप आओ कभी आओ, खाना कभी खाने खाना। ओके जाऊंगा एक दिन जाऊंगा रे हिमालय गाइस ब्लू डे ओके थैंक यू ब्लू डे दूंगा रे गुड नाइट बाय। ब्लू दिया मैंने RLS motivation hi darling thank you so much लाइव जोइन जाफैफिननायनि थाखाय RLS motivation कैसे हो अच्छा है मैं लोकल बॉय थाफानि नानिखौसो नुजानो थिनदों थाफानाय नानिखौसो नुजानो थिनदों नोंखौ नुजानो थिनदों नुजाफैदों हिमालय गासिनो टेडी फ्रेंक डियर सापर्ट ओके सापर्ट बिदों नै हिमाल टेडी फ्रेंक सपोर्ट दीजिए हिमालय को कैसा सपोर्ट है बे? हादरसा बर' गोबावनि उनाव दिनै नुबाय खाथियाव नुया गोबाव जाथारबाय हादरसा बर' गोबाव जाबायमोन आं लाइभ फैया ओमफ्राय आं गोदान बायदि मोनदोंलै नोंखौ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो ओमफ्राय भिडिअ कमेन्ट खालामो आं 24 आवार्स बारखांबा सापर्ट खालामफिनगोन आरोना RLS मोटिवेशन मैं राजस्थान से हूँ ओके राजस्थान से है आप थैंक यू सो मच मेरे लाइफ में ज्वाइन होने के लिए राजस्थान का है आप मैं असम का हूँ मेंटिंग ब्रो में बी दामल ग्रुप नामिंगकांग ये समझ में नहीं आ रहा है क्या बोला आपका लैंग्वेज को मेरे को समझ में नहीं है मेरा दिमाग में ऐसा लैंग्वेज नहीं समझ में आते रे अरे लोके हो टेडी फ्रैंक ओडियन ब्लॉग बनानी वीडियो वायरल हो जाता है ओडियायाव ब्लग बानायनो फै भिडिअ भाइरेल जायो ओके कौन जगह का नाम है क्या अदया और उदया अयोध्या ओके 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 मेरे को इतना दूर में जाने का पैसा भी नहीं फाइनेंशियल प्रॉब्लम होता मेरा हिमालय गासिनो बर' सापर्ट हिमालया यानी हादरसा बर'निफ्राय सापर्ट बिदों रुबलेशन ब्लग बाह मुझे भी जाना है यार ओ अब भी जाना है क्या मेरा तो पैसा नहीं इस जगह में जाने का अगर मेरा चैनल ग्रो होता तो मैं भी जा सकती हूँ गोबाव बोसोरनि उनाव गूगल पे सर्च करो अयोध्या ओके मीटिंग मोमेंट किया बड़ी थाबासंना देलाय बर'सो होनगासिनो बुजिया टेडी ने किया गूगल पे सर्च कर ऑडियंस ओके ओके करूंगा लाइव देने के बाद करूंगा रे सर्च करूंगा 4 है ओनली 4 का गया है लाइक और 30 करो 32 ओनली 2 चाहिए 2 ऑडियंस चाहिए 30 होने के लिए ओनली 2 चाहिए चिट हिमालया गाइस दिनै मानि सापर्ट लालायलायनो दिगदार जासिगोन दालाय मानि आं ओंखामबो जानो नागिरबाय नालाय गाबोन 10टा जाबासो जागोनलै सुप्रिया 10टा जाथोंलै नै सोर आबैना सोरखौ आनैखौ लिंहरनो थिनदों नों लिंहरबाय ओहो गाव लिंहरदों मीटिंग मोमेंट खालामसै आङो रिमुभ खालामसै दे मडारेटरखौ ओमफ्राय माने ओंखाम जानोसै नालाय जोङो खाना खाएगा हम लोग टाइटल का ऐसे लिखते
मेंटिंग मोमेंट क्या रोस्ट यार रोस्ट 29 हुआ 30 करो 30 मैं खाना खाने वाला है इसलिए लाइफ को एंडिंग करूँगा यहाँ पर ठीक बोल रहे बड़ा चलाया 1K होने के बाद मैं भी केक काटूंगा रे तुझे 30 करना only 2 बाय बाय गाइस गुड नाइट मैं अभी यहाँ पर लाइव को तो देती हूँ खाना खाने वाला है ना जल्दी से ताती करो लाइक को लाइक nanti nona आं खुरैनो नों लायरायबाय था मैं खाना मा होनोलाय ओंखाम खुरनोसो लोगोफोर आङो ओमफ्राय नों नैबे बियानैया नायथ'गोन आं 30 लाइक जागौमानि बे बियानैया नायगोन ओंखाम बन्द खालामबाय आं खालामगोन जेबो खालामथ'नो हानो आंखौ लेंहरदा जाबाय 30 हुआ रे मेरा लाइफ का लाइक थैंक यू गाइस 30 थैंक यू लाइक सो करने मच के 30 लिए लाइक करने के लिए आं ओंखाम जानोसै दे मैं खाना खाने वाला है इसलिए लाइव को यहाँ पर ही एंडिंग करूंगा थैंक यू सो मच अगले वीडियो में आना बाय बाय 1384 खालाम हाय आसाम को ओरियो किलोमीटर है ओके 1384 किलोमीटर ना कि जाऊंगा गुड नाइट टेडी फ्रेंड मैं अभी लाइव को यहाँ पर ही एंडिंग करूंगा अभी हम लोग खाना खाने वाला है इसीलिए बुला रहा है मम्मी मेरा मम्मी बुआ है जी उसका बुआ जी हाँ मम्मी होता है ना मैं इसको के भी लाइव आता है आप कभी लाइव आता हो हाँ कभी कभी आता हूँ मैं भी मेरा नोटिफिकेशन बेल प्रेस करके रखना ताकि मैं लाइव देती हूँ आपका लूंग सकते हैं ओके मैं अभी लाइव को यहाँ पर ही खत्म करती हूँ ओके बाय बाय गुड नाइट गुड नाइट 31 जाबाय लाइका